आफादनि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो मोनसे समनि आफादगिरि मुंख्लं दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि दिनै थैनाय सान आरो मुंख्लं सान, बे थैनाय सानखौ बिथांखौ गोसोखांनानै मुंख्लं गारलाबाथा बसुमतारी चेरिटेबोल ट्रास्ट, पाब्लिक चेरिटेबोल ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मददआव बिथांनि न'खरावनो थिनानै दोननाय जे मांखरसालि आरो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया मोजाङैनो जाफुंसारो। आरो जोङो दिनैनि बे दुखुनि सानाव गारलाबाथा बसुमतारीखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावदों, मान होदों आरो श्रद्धान्जलि जोङो होदों। आं बे समाव दुलाराय बर' माहारिनि जानानै दिनैनि बे मुंख्लं आरो थैनाय सानाव गारलाबाथा बसुमतारी बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों। जों बयबो मिथिगौ, गारलाबाथा बसुमतारीया सासे गोख्रों आदर्शनि बेक्तिमोन। बिथांनि जि स्पिरिट, बिथांनि जिखिनि साहस बड'लेण्ड सोमावसारनायाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजोनि जि दाबिनि सोमावसारनायमोन, बिथाङा गोख्रोङै बिफाव लादों आरो फैयै फैयै मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा आफादगिरिनि बिबानखौ लादोंमोन। दा बेखायनो जाय समाव मुंख्लं गारलाबाथा बसुमतारीया थैनो गोनां जादोंमोन बा जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायनो गोनां जादोंमोन, बे थासारिया थारैनो जोबोद दुखुनांथाव थासारिमोन। बर' माहारियाव जोंनि अधिकारनि जे संग्राम दंमोन, जातियताबाद आरो जातिनि सत्तानि थाखाय जोंनि जे अधिकार आरो संबिधानिक राजनितिक अधिकारखौ लानानै जे आन्दलन जादोंमोन, सरकारजों, प्रसासनजों आरो पुलिस फर्सजों जेसेबां जों जुजिनांदों आरो बेयाव जों जेसेबां थैनो गोनां बा मुंख्लं जानो गोनां जादों, त्याग आरो सेक्रिफाइस जानो गोनां जादों, बिनि गेजेर गेजेर थासारियाव साहा, खोलाहा, सानजा, सोनाबा माखासे जोंनियाव सानस्रि एना एनि, गोरोबलायै, हिंसा हिंसिनि जि मोनसे भायलेन्सनि जि थासारि दंमोन, बिनि थाखाय गोबां गेदेमा सुबुंफोरखौ बर' माहारियाव जों खोमाना लानो गोनां जादों। आरो बे थासारियानो जोबोद गाज्रिमोन, जोबोद खास्रि बिस्रिमोन। माहारियारि आफादफोरा जेसेबां नाजादों, हारिया जेसेबां हास्थायदों जे जों खौसेयै, बड'फाया जिखौ बुंदोंमोन जे खौसेयै बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानांगौ, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, नाथाय बै समाव माखासे खैसार, माखासे सानस्रियाव गोरोबलायैनि थाखाय जोङो एना एनि, गावस्रा गावस्रि दङमोन, जायनि थाखाय दुखुनांथाव भाबै गारलाबाथा बसुमतारी बिथांखौ जों खोमाना लानो गोनां जादोंमोन। आरो दिनै फैयै फैयै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै समनि संग्रामि आफाद बिएलटि, बै समनि संग्रामि आफाद एनडिएफबि, गासै बर'नि माहारियारि आफाद आरो हारि नाङैनो बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि उनाव दिनै जोङो मोनसे सान्थि, गोजोन आरो अनलायनाय, गोरोबलायनायनि मोनसे परिबेस परिस्थिति जों मोननो हाबाय। 2020नि उनाव बर' माहारियाव खुनु बेबायदि भायलेन्स गैलिया, खुनु बेबायदि जोंनि गेजेराव ब्लाडसेड, सरकारजों आरो गावनि गेजेराव नांलाय खमलायनि थाखाय बेबायदि जोङो खुनु परिबेस परिस्थिति दा गैलिया। आरो बयबो गोजोननि गेजेरजों बर' हारिखौ दानो थाखाय, निर्मान खालामनो थाखाय बयबो हाबा मावदों। आरो आं बे समाव बे खोथाखौनो बुङो जे दिनै जोङो फाइनालि गोजोन गायसननायाव पारमानेन्टलि बर' हारियाव गोरोबलायनाय, अनलायनाय, बिदा फंबाय सानलायनायखौ मजबुत खालामनायाव जोङो राफोदै बेखौ माने जाफुंसार होनो हादों। आरो बेखायनो गारलाबाथा बसुमतारिया जोंनि अराय थुलुंगानि, इन्सपिरेसननि फुंखा, जोंनि साहसनि फुंखा। आरो बिथांनि बे थैनाय आरो बिथांनि जि आदर्श, बे आदर्श आरो बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव हाबा मावलांगोन। आरो बेयाव पाब्लिक चेरिटेबोल ट्रास्ट गारलाबाथानि मुङाव जि गायसननाय दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि रामफलबिल दख'रा, क'क्राझार जिल्ला आरो मिरु आफादा ज'है बिथांनि हाबा मावलांनाय जि कन्ट्रिबिउसनखौ गोजोर आरो जुगामि खालामनो थाखाय जों अरायबो हाबाफारि लागोन आरो जों थांखि लानानै हाबा मावलांगोन। आं बेखिनि समाव बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। गोजोन्थों।